जों साइमानो बसकांनि 17 तारिख मे आफ्रोनो सिनि ताबुक जे प्रेजेंटली एडिसिओ जे चालक तंनाय अ सरकारनि मियाद पाइनाय तै अबनो रुक सावै जे 6 शेड्यूल जे प्रोविजन दं अ प्रोविजन न रगैनो जों खबर मोनमानखा जे गवर्नर नि यागनो अब थांसरे हेनै हेके अबनि लग लगिनो सिनि जे प्रोविजन न तैनो सिनि जे किसा सामुं दंगो एबा के जों सानानि मुचुंमानि जिनि हास्ते हापाङो जों अबरक्तिनि जों मेमोरेन्डाम जमारे लाइखा खाकाओ कन्स्टिट्यूशनली जे प्रोविजन दंमोनि अ प्रोविजन बायनो सिनि हास्ते हापां जों जे डिमान्ड न रिमानि बबो नायनेना चाइटगै ओंखाय जों बो सिनि जे तिप्रासा हामक्राय एबा 6 शेड्यूल एलाकाओ जे दंगो अबनि बागै काहामकै परिचालना एबा एडमिनिस्ट्रेशन खालामनाय बागैनो जों खाकाओ अ हास्ते हापां सिनि जे डिमान्ड दङ जों प्लेस खालामनो बो काहामकै नायखलै सुक्रबि नायान होनै देसा ओंखाय दाबो खोंमा बर जे 17 तारिख परे जे गवर्नर जागा थांपानि जे कक फाइमानि आबरि जागल खोंमा बर जे सोशल मीडिया रो नुख जाखा जे अबनो स्टेट गवर्नमेंट इचका माने फाका सेगि तलां सिनाय बा एडिसिएल कारण सबाय तलां सबाय सिनाय अब हायरक कक आसामन त निताम सानाय न अब तो 6 शेड्यूल नि कन्स्टिट्यूशनल प्रोविजन दं आइदर जे ताबुक प्रेजेंटली चालक दंनाय बरक नि यागो तो इसा बिसानि बागै फलो गरि मानो इया खाबा गवर्नर नि यागो अब पूरा प्रोसेसन न नाहारि मानो ओंखाय जों खानाका जे गवर्नर नि यागो न प्रोसेसन नाहानाय सो अब हाय कुनु सबाय जागानि एबा सबायनानि कुनु कगया अम कन्स्टिट्यूशन न रगैनो ओ जे सामु तांग रो नाहार जागो एमने इलेक्शन की उंनाय ना गवर्नर चालक थांसिनाय 5 बोसोर अब हाय गवर्नर न 5 बोसोर सांनाय ताब कन्स्टिट्यूशनल प्रोविजन जों ताबो नुयाखो एबा जों सासुकमायाखो किन्तु इलेक्शन उंनाय बुफुर उंनायाव जों ताबो नासिङै मा दंनाय आबो बसकांनि सालगो साख्लाय जानाय भलाय हामबाय जों पार्टी आईपीएफ तिनि उंगै तिनि खरब बाने काइसे टीम जों गवर्नर बेमालायनानि बागै मिया जों अपॉइंटमेंट नि बागै जों एप्लीकेशन देखा aboni yagulo tini जों मेमोरेंडम रे फाइका जों स्पेशली बनो मेमोरेंडम रे ना नांमाखाय अबसे बसकां 17 तारिख में एडीसी नि मेट पायो एवं पाइमानि यागुलो जेहेतु इलेक्शन उंगै केताल जनप्रतिनिधि गप एडीसी गप फॉर्म खाइमालिया अबन बागै ताबो गवर्नर नि यागनो ओ एडीसी नि प्रशासन थांनाय जेहेतु एडीसी नि प्रशासन गवर्नर नि थानि थांनाय फिया ताबो चालक थानिवो ताबो तिनि किसु से जाते गवर्नर चालक थानो तिनि जे रुल्स नरुक सावै जों किसु सानामो चंमारक तंमोन सानान बागै जों मेमोरेंडम सबमिट खायका आ जागा स्पेशली जों साका जेहेतु चिनो जागा थांनाय साल रगो तिनि संविधान नरुक सायाखै प्रोविजन तंगो अबहाय प्रिंसिपल सेक्रेटारी नि साइ कुचुक लेवल नि बररक ओ गवर्नर नि उंगै सामं तांथानिवो बरक चालगै मानो एवं आबनि बागै जों खरक तांनि बुमुं रेखा आ खरक ताम बुमुं हेका चिनो जागाव चीफ जस्टिस रक उंगै थांका बक्ताग रिटायर हेका अबरक न रेखा हंकाय बचिन तिप्रासरं बागै काहामनाय बा स्पेशली एडिशन बागै काहामनाय आबन बागै जों अ खरक तामनि बुमुं आबो मुखिसे तिखाय लेंदा हेका अबो मुंनो जों रेखा आबनि यागलोते कायसा संविधान रक सावैनो जे जों साइमानखा जे तिनि एडीसी बाय एटास तंगै बा एडीसी एफआईआर एटास उंगै जाते चिनि ओ खरपसा कैबिनेट मंत्री न एपन दिमा खांकै चावो ताक आबनि बागै जों चिनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जेहेतु नोडल डिपार्टमेंट टीटी एडीसी नि एवं बना एडीसी एफआईआर नि तो चार्ज रुयाखै चालक खांकै बचिनि बागै काहामंनाय हनै जों रिक्वेस्ट खालायका जाते तिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बरमगना मेबर कुमार जमातिया बो जगह इंचार्ज हिसाबै एडिशनल नाइनन बागै आबो संविधान नरुक सावै इनक्लूड खायजाखौ एवं अब हाइकै बसकांनि जे गवर्नर नि प्रशासन काहाम उंथों ओ सामंनो सानानि बागैना स्पेशली दुइटा कायसा हंगांकै एडमिनिस्ट्रेटर चंग थानि तिनि खरक ताम जे बुमुं तंमानि बरकनो एडमिनिस्ट्रेटर चंगथों एवं मिनिस्टर इंचार्ज हिसाबै तिनि ऑनरेबल मेबर कुमार जमातियानो ओ एडीसीओ बनो ओ
মানে scoop rijak thong aboni bagini chung dine specially bono memorandum na phai mani.